दुलाराय बर' फरायसा आफादा सनितपुर जिल्लानि एबसुनि दैदेननायाव बावहाय सनितपुराव थानाय गोबां गामिनि सानसुमै गोरों गोरा आरो गामिनि गोरा गाहाय लोगोसे बयबो साननो हनो गोरों बिथांमोना मोनसे बे सानसुमै मेलाव बाहागो लाफैदों। गुबैथारै बेवहाय जोङो सानसुमै मेलनि आयदायाव आथिखाल जोंनि सनितपुरनिफ्राय जोङो बिटिआरआव सोसननांगौनि थाखाय जिहेतु लाहार फाहार खालामो आरो बे बिटिआर सोसननांगौनि लाहार फाहार खामानि सोलिनायाव दासिमबो जोबाखै। बेनि लोगो लोगोनो गेजेराव जोङो दाखालि 29 जुलाइआव मोनसे आसाम सरकारनि ट्राइबेल अफेयार्सनिफ्राय सनितपुरनि आरो बिश्वनाथ जिल्लानि डिसिनि माने गेजेराव मोनसे लाइजाम सफैदों। जाय लाइजामखौ लानानै जों नुनानै गोमोदों। मानोना बेवहाय इउबिपिअआ दाबिनाय बायदियै 161 गामिखौ लानानै बिथांमोना बिकेडब्लिउसिआव सोसननायनि सालिजारि खालामनो थाखाय सार्कोल अफिससिम दैथायहरदों आरो बिनि सायाव दुलाराय बर' फरायसा आफादा गोमोदों। मानोना बिटिआर एकर्डनि गुबै राजखान्थियारि बिथांखियाव बाउन्डारि एक्सटेनसना सनितपुर आरो बिश्वनाथखौ लानानैसो आरो बिनिखायनो गिबिसिनथाराव जेब्ला बर' कसारी काउन्सिल दादोंमोन बै समाव सनितपुर आरो बिश्वनाथखौ दोनथ'नानैसो बे काउन्सिलखौ एन्टारिम गभर्नमेन्टबो दादों आरो बेबायदि काउन्सिला सोलिदों। नाथाय दिनै बिथांमोननि सोलिफुनाय काउन्सिल एबा दानि इउबिपिनि दैदेनगिरि बिथांमोनहा बिटिआर सिगनेटरि मेजर सिगनेटरि आफादा जाहैबाय दुलाराय बर' फरायसा आफाद। बिथांमोना एबसुजों सावरायाखै, बिथांमोना एनजिअनि बारग' दैदेनगिरिफोरजों सावरायाखै आरो बेबायदिनो सिगनेटरि दैदेनगिरिफोरजों सावरायजोबाखै आरो बेखाय बिथांमोना गावसोर निजा बबेयाखै 161 जे गामिखौ लानानै बिकेडब्लिउसिआव सोनो नागिरनायखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो बिथांमोनखौ उइथड्र खालामनो थाखाय खावलायदों आरो दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौ जों भेहेमेन्टलि अपोज खालामो, जों रिजेक्ट खालामो जाहाथे गंसेबो गामिखौ सनितपुर आरो बिश्वनाथनिफ्राय बिकेडब्लिउसिआव सोसननायनि थाखाय राहा लानो नाङा। मानोना पलिटिकेल स्पिरिटआ पलिटिकेल अबजेक्टिभआ जे बिकेडब्लिउसिआव सोआलासिनो बे बिकेडब्लिउसिआव लाबोआलासिनो बेखौ बिटिआरआव लाबोनानै जोंनि 6 सिड्युल काउन्सिलनि बाउन्डारि एक्सटेनसनाव बियो दासिमबो हाबनांगौनि थाखाय डिमान्डआव दङ आरो दुलाराय बर' फरायसा आफादा बिनि लिस्टिं बिनि मेप गासैखौबो जोङो आसाम सरकारजों सावरायनानै रोखा खालामनायनि थाखायनो दिनै बेखौ दासिमबो समाधानाव मोनैयाव जोङो नेगासिनो आरो बियो जि प्रसेसआव दं बिदिनो बेखौ दोनथ'नांगौ आरो जोङो सोसननायखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा आसाम सरकारजों जेखिजाया समाव जेखिजाया थासारियाव जोङो सावरायनायनि समाधानखौ जोङो मोनगोन होननानै आसा दङ आरो बेखायनो जोङो खावलायबाय जाहाथे बे ओनसोलखौ लानानै बिकेडब्लिउसिआव सोसननायनि रावबो बेहाय राजखान्थि खालामा आरो बे राजखान्थिजों दिनै बर'नि खौसेथिखौ बोखावनायनिसो राजनिति जादों होननानै जों सानो आरो बेखायनो बर'नि राजखान्थियाव गावस्रानाय मनोभाबजों राजखान्थि गेलेनो नाजानो नाङा। मानोना दिनै बर' हारिया जोङो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बोसोनजों फैनानै बर' हारिया खौसे जायोबा देरहागोन, गावस्रायोबा जेनगोन। दा बेनि थाखायनो दिनै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय रोखा रावजों फोरमायगोन जाहाथे बेयाव थानाय मोनसेबो गामिखौ बर' कसारी अट'नमास काउन्सिलाव सोसना आरो बिनि थाखाय अबजेक्सन खालामनो जोङो थाबैनो आसामनि ट्राइबेल एफेयार्स मन्थ्रिनो जोङो आर'जलाइ गथायगोन। जोङो दा जि 60टा गामिखौ मोनबाय जोङो मिथिगौ जे 6 सिड्युलनि मोनसेबो लाइनाव मोनसेबो पेराग्राफआव बेवहाय कन्टिगुवास सोदोब थाया। नाथाय जि जायगानिफ्राय बड'लेण्डनि सिमाया स्टार्ट जायो फार्स्ट नय दैखौ नांफानानै सनितपुराव नांनाय लोगो लोगो जोंनि गासै बे सा ओनसोलनिफ्राय लानानै बरसलानिफ्राय लानानै बर' गामिया नांजाबजोबो आरो बिनि थाखायनो बियो बड'लेण्डजों नांजाबनायानो कन्टिगुवास स्टार्ट जायो। बे कन्टिनिउवास जेरैहाय बर'फ्रा जोङो बड'लेण्डनि दानि सिङाव थानाय मानास हाग्रामाजों बाक्सानि आरो चिरांनि सरजाबनायाव मानास हाग्राजों जों सरजाबदों बेबादिनो जोङो बहाबा हाग्राजों नांजाबगोन आरो बेखौ लानानै दिनै माने सनितपुराव जोङो बिश्वनाथसिम सहैनायाव गहपुरसिम गामिखौ सोसननायनि आइडियासआ बेयाव फैदों आरो लासै लासै मोनफ्रोमबो जोंनि दाबिनाय गामिखौ बिटिआरनि सिङाव सोसननांगौनि थाखाय बेयो मोनसे पलिटिकेल एरेन्जमेन्ट आरो बेखायनो बे पलिटिकेल एरेन्जमेन्टआ पलिटिकेल कमिटमेन्ट बादि जाफुंथारनांगौनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा जों नाजालांगोन आरो बे प्रसेसआ दासिमबो दङ आरो बेखायनो जोङो बे दाबिखौ नागाराखै। नोंथांनि दहायनि भाषणाव सासे बर' थुनलाइ आफाद दैदेनगिरिनि मुंखौ गाबज्रिनायखौ खोनानो मोनदोंमोन, मा बुंनो? दिनैथ' बर' थुनलाइ आफादनि बिबानगिरि नङा बिथाङा, आं जायनि मुंखौ लादों बिथाङा सनितपुरनि बारग' बर' थुनलाइ आफादनि लोगो आफादगिरि। बिथाङा दिनैबो माखासे असमिया रावजों लिरनानै सनितपुराव मोनसे भाइरेल खालामदों जे सनितपुरनि बर' माहारिनि जोंनि बयबो एखे गाबनि थैजों थानाय आन्दलनाव एखेलगे खालामनाय आरो बेवहाय जि थेलामारायाव जों दिनै मिथिं खालामदों
भारत उदांस्रिनि सोमावसारनायनिफ्राय बावहाय माने सेक्रिफाइस खालामनाय दिनै जोंनि बर' बावहाय मोनसे जारिमिन आरो बेखौ लानानै दिनै बिथाङा बर'नि गेजेराव सा खोला नाम लानानै माने असमिया रावजों लिरनानै बानसावनाया बियो जोबोद दुखुनांथाव आरो बिथाङा बर' माहारिनि थाखाय आरो सनितपुर बिसानाव रायजो जानाय बर'फोरनि थाखाय बेबायदि गावस्रानाय मनोभाबजों खामानि मावनाङा बिथांनि मुङा प्रसान्त बर' दा बेखायनो जोङो दिनै खावलायगोन जे बिथाङा जायखिजाया बेबायदि राजखान्थियारि बिटिआर गोरोबथाखौ लानानै दावगासारनायनि जौगानांगौनि गामि सोसननांगौनि बिटिआर बाउन्डारि बांनांगौखौ हेंथा खालामनानै जेबो खामानि मावनो मोना आरो बिथाङा बिनिफ्राय गोजानाव थानांगौ होननानै जों दुलाराय बर' फरायसा आफादा खावलायो।